डिपार्टमेंट नि चिनी और सेबुक खाइनाय चिनी ताकुकथाय बुकुकसं स्टूडेंट्स गार्जियंस बेलाय खेनो तिनिनि म साल न बर' मुरिमानि बिसिंतै याकली एकाडेमी नि सिमी चिनी खमलुं इको पार्क जरा फुं 8टानि सिमी जे हिमुइ फाइलेयै और जे आसुक जरा करकमा तिनिनि आइसालो आसमसा केसांमानि पाइ तम कुतुं फायै नि जराओ तिनरक आसुकै खालगै तंमानि बागै नरनो बेलाय बेलाय केना हामबाय मारु आं सभापति तिनिनि अरनि आजु फांगकरा इयाखैबा कारण आंनि डिपार्टमेंट बा आंबो बिसिले कक साया नरक तावानारि खायसे खायसे खासु पुसुं दखाना खायसे तुमानि गरम लांलाय दखा मरने कक बाताय बुसु किन्तु तिनि जों जे कक खनाका विशेष के अनारेबल एलयूपी ताकलाय एवं प्रथम निसिमी जे एसेम्बली वो कक बरक रोमान स्क्रिप्ट कक बरक डेवलपमेंट न तुयै बरक नि जत्तो ग्रुप चिनी 13 जना जे एमएलए रक जे चिरी खका ओ चिरी खक माने बथाय न डॉक्टर मानिक साहा दिल्लीओ सीबीएसई न सीडीसी ने बाध्य मांखा आसो बीसी कलकमा विधानसभा रगा अमा हाइके चिरी खक माने सुनु या एमने तिसाओ चिनी तिसाओ खरां सिकन खाय मातिसाओ किन्तु ताकलायनि खरां बेलाय बेजुआ बनि बागैनो जों हामबाय रिबो कुरमाया सुदु रोमान स्क्रिप्ट न सिमिया निनि थिनां तिप्रासारनि थिनां अबनति बुबाग्रानि वान सुमानि बिसिंतै नरना अमनक तिनि सानामुसुंग जोंबो जेहेतु थाजिंग सिनि सार लीडर ऑफ अपोजिशन साखा जोंबो ऑटोनोमस बॉडी चिनबो पावर दं वाइ नै 1907 तामने बनो जों 1993 नि सिमी चेंना नायमानि आफ्रोबो लाख टाकानि चिनि बय रोमान स्क्रिप्ट बाय बिजाब चेंगै मालांलिया सगै खिबजागौ अमायकेनो जों साइमानो 2000 आजरा बचिनी आईपीएफ ती सरकार तंफ्रुबो चेष्टा खालेंखा बरमगोनां देवव्रत कलयनि चाइतों मुंबाइ हाइफानो बरकबो ख्लाय मालांजालिया ताख्लायनो न कक सानानायो जों इसी मीटिंग पास जोंनाय 2024 नि न्यू एकाडेमिक सेशनाव जों रोमान स्क्रिप्ट बाय जों क्लास 1 नि सिमी जों सब्जेक्ट जों सालुखायनाय एवं जत्त प्राइवेट स्कूल जेतो तंगनि मिशनारि नि फांथुं प्राइवेट नि फांथुं बरक बायबो जों आलोचना खाय कगलाम सालै बरक बचिनि अरन हयतो बयतलानाय आबंखा जों साइतंमानि बिसिंथि जों खाबो खालायनाय आबुनि परे ताम खायखाया कारण आबुनि परे अमाहायमां बार खायै किन्तु बरगवा उलखाय वान सुनाय मो बार सगै कामरगलाखा मनों सितुं मालाय मा गसिसि नायनो जतन हामबाय रुवै जंग हामबाय रुवै तिनिनि अ पान्डा अरन मुथाक जाका खुलुमका टीटीएडीसी आयुग्लक फुं